Hello guys, nोंथांमोनखौ आंनि गोबोरखि मोखां आयना बर' YouTube चेनेल नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय। स' लोगोफोर दायो आङो गामि खाथिनि मोनसे बाजाराव आं कन्ट्रलनि माइरं लायनो थांगासिनो आरोना गासिबो। नै साइकेलाव मना दङ, रेशन कार्ड दङ, बस्ता दङ आरोना बेहाय। ओमफ्राय आं दा थांबाय थादोंसै नोंथांमोना नायलांबाय था आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला ना मा होनो मोननोसै आं दायो गामि खाथिनि बाजारखौ ओरै थांबाय मोननाय जाबाय आरोना। लोगोफोर फाइनालि आं दा मोनफैबाय आरोना बाजारखौ। ओमफ्राय आं दा रेशन कार्डखौ होनोसै नैबे साबमिट होनोसै आरोना। ओमफ्राय दायो मानसिया बारा गैया आरोना, गैया दिनै खम आरोना। ओमफ्राय आं दायो थाब मोनलांसिगोन आरोना माइरंखौ। ओमफ्राय नै जोंना आदैया माइरंखौ बरनगासिनो, लांखांजोब्बाय खोमा ना? दा नै बस्ता लाबाय, सुनोसै जोंना नैबे फिंगार प्रिन्ट होबासो मोनो दाना आधार कार्ड लिंक जाजोबनायखाय नैबे पिट थुबासो मोनो आरोना। ओमफ्राय दिनै मंगलबार हाथाय जायो आरोना जोंनि गामियाव माने खाथियाव बाजाराव। ओमफ्राय दायो हाथायखौ आं नोंथांमोननो जा हायो दिन्थिनो नाजानोसै आरोना। नायलांबाय था भिडिअखौ। एन्ट्रि खालामबाय नै दायो रेशन कार्डखौ। नैबे नाम लिरस'लायबावनांगौ आरोना लांग्रानि। जाबायलै बस्ताया नै बारा बुरजा मोना आरोना। नै अनलि साब्रैनि 4 केजिल' मोनो आरो। आखाइ होनो मोनबाय नै दायो। जागोन जाया खनसे नायनोसै। गाबबायमोन खिन्थु जागोन ना जाया खनसेनो नायनोसै फिंगार प्रिन्टआ। आजाव भेरिफाइड साक्सेसफुल जाबाय। मगासे सुखांबाय, 16 केजिल' मोनो साब्रैनि। दा खुबैसै नों आर केजि आर खननै सुगोन 16 केजि। दायो नायना रेशन कार्डआ जाबाय नै दायो 16 केजि कमप्लिट जाबाय आरोना। अब्ला माजों फैया नोङो? हाथायाव एसे बेरायनोसै जोंना नायलांबाय थादो आरोना। लागाव ओरै सिन्देल दखान बायदिसिना दं आरोना। नै मंगलबार हाथाय लागाव सिन्देल रिदां दङलै नै। मा लांफैदों मादै? मैगं फानदों। आयौ गाखोलायजोब्बायसो सिन्देल दखान नै जोंनि मंगलबारनि हाथायनि। ओरै खिथाबाय आं ब्र' देलायग्रालै नै आंना हनै आइनाया गासिबो आइनायानो नुबाय दा आंखौ ना आइनाया। गस्ला दखान बायदिसिना दखान दङ आरोना। आग्लानो ओरै देलायग्रा जोब। ओइ आइनाया लाब गैया? लाब आइना नांगौमोनलै आंनो। लाब आइना बिदोंमोन आं, आइना गैया। नै जोंनि बर' आइजोफोरनि बायदिसिना फानलु बायलु ओरै मैगं फानदों मादै मोना। ओरैनो गस्ला दखान बायदिसिना दखान मोनो आरोना मंगलबार हाथायाव ना। ओरैनो गस्ला बायदिसिना दखान जोबलै नै रिदां नै। ओरै बर' आइजोफोरनो मैगं फाननाय दं नै बरिया। ओरैनो बाल्थिं काप फानला जोबो आरोना गासिबो। ओमफ्राय नैबे 100 थाखा माल नामा जाखो? मा लांफैदोंलाय? लागाव आंनो जाखोला र' आं एसे आरिग्रोनि। नै एकदम थिंथिं थांथों माबा खानजौ नांगौबा नै एकदम दंलाजोबो आरोना। बेसेबां बे? 10 थाखा आरोना गासिबो। नै एकदम बेलाय बेसेबां बे 20 थाखा नै बिदिया ओरै माबा माबि एरलाबायग्रा आरोना। ओरै जिरा मस्ला दालिटा कत केजि इटा? हा 100 केजि आरो इटा एखे रेट ना? सिनिटा कत केजि? हा 45 थाखा केजि। नै माबा माबि दङ गरम मस्ला माबा मस्ला दंलाजोबो जोंना। नै बाजै गावदां मा बायदों नोङो? मा बायदों? दालि सबाय बायदों। ओरैनो ओइ सामब्राम गुफुरा कत केजि? केजि 100 आरो पियास दा सेरसे 30 थाखा। आच्छा नै जोंना आमाइया मा मावदोंब्रा? आमाइसो बानलु सोदों। बा ओरैनो बर' आइजोफोरनि दख'ना दं आरोना। जोंना बर' आइजोफ्रानो हागोन दे मोजां दख'ना लाबोदों नै बेहाय गासिबो। हागोन दे लासैनो दा फैगोन ना। ओइ এটা बिस्कुटआ कत दाम? 1 पिस 10 रुपिस नो 10 रुपिस जाबाय। नै बेहाय दखानदारफोरनि थाखाय बेहाय बायोबा मोजां जायो आरोना। खम रेटनि मोनो, हलसेलाव हरो आरोना बेहाय। 60 थाखा फारला। वाव फारला 60 थाखा फारला नो। ओइटा सादा कत?
10 केजि मुरिसा कत केजि हा 40 बाबारे नों गासिबो हारसाफोरनि जोब आरोना नै ओरै ओइ लबार पार्सेन्टआ कत इटा 220 लागाव ओइटा 120 लागाव गासिबो नै कोनदा 200 ओरै साहा दखान लायबो नो ओरैजाय ओइ जुलाफि लानानै थांसैलै 140 टाका केजि ना लागे रे 20 टाका दे 20 टाका माफे दे आथानिक्स दङ आरोना नैखौ साखिनायसै आङो 20 टाका दङ एडिडास कत गिला इटा 150 एगला कत 100 आरो एगला ड्रेस 150 ना लागाव गसाइगाव गसाइगावनिफ्राय फैदों आरोना नै ब्र'आ प्लास्टिकटा कत केजि 150 टाका केजि लागाव आरो अन्य 130 आरो मोटासिन ना आरो এটা মোটাছেন দেন না ফাটিব নাকি লাইলন 140 160 बेसाय ना लागाव ओरैनो लबार बासिन काप बायदिसिना साहा लोंग्रा जौ काप दंलाजोबो नै आयु आयु जोंना हाथाय जाग्राफ्रा आग्लासो मा आदा बोरै दं मोजां दंना मा आदा बोरै सोलिदों मोजां ना हाथाय एसे नायनांगौ हाथाय नायबाय आरो गासिबो ओमफ्राय नै देलायग्रा दंबावो लाब आयना आसिना नाय लाब आयना नाय लाब आयना नागिरदोंमोन आं गासिबो गैया ओमफ्राय अबे मोनगोनथाय नागिरनांगोन र' आंना आयना बदल नालाय इउटुब चेनेला नै आं आयना नांगौ आरोना माने आंनो लाब आयना नांगौमोन नालाय ओमफ्राय नै ब्र' सोरबा सोरबा सादा जानो मोजां मोनोबा नै बिराद मोजां सादा दङ केजि बेसे जागोन दा सादाया 200 टाका केजि जाबाय ना सादाया 200 टाका ओमफ्राय नैबे गयसफारिया बेसे जागोन 700 हे मारिया मा लाखो नै गयसफारि लादां बेसेबां लाखो हे 550 आगा गयसफारिया 550 नो केजि मा लांगोन नोंथांमोना नाय आरोना बेजों गेजेरजों ओइ बेगरटा की আছে की बेगर আছে मा बेगर दा मा गायजायो मैगङा थाइबें जिंखा फोरला भिन्दी नंगौ फैसा गैयालै उनाव लायगोन दे मोजां लाबो दे माला दे ओरैनो लबार दङ लबार ओइ कत रे लबार दा ओइ दा हे 60 टाका जरा जरा 60 टाका नो गासिबो ओइ हुरुमुला दे हुरुमुला एकटा हुरुमुला नै हुरुमुला फानग्रा नै नायदो एकदमबारे बोरैबा ओमफ्राय बेहाय नै हुरुमुलाया 10 टाकानि 10 पिस कय पिस আছে এখানে হ্যাঁ 10 पिस दङ ना নাই খুচরাই নাই পকেট কালি রে পয়সাই নাই দে ওনাটা অপর সিরিয়া দে না আরো দে मेल्ला আছে এই যে मेल्ला আছে মাহাজন মানসি কি পয়সা নাই ওই ব্রো जुलाफि 20 টাকা হরबावलाय 20 টাকাनि दाया आं 20 टाकानि लाबाय 20 टाकानि बेसेफोरा मोनो नै नायदो केजि कत হইছে केजि 200 लागाव ओमफ्राय नै 20 टाकानि बुरजा हरदों हराखै बुरजा हरबाय ना लागाव ओरै फांखा फिसा बिटारि ना मानि कारेन्टसो लागाव नै बेला बेसेबां कारेन्ट ना बेसेबां जाखो बिदियालाय हे 700 लागाव 700 फांखा फैयो आरोना बाजाराव गोसोबादि बे लकेलनि आरोना खाथिनिनो जोंनि पाटगाव एरियानि आरोना मा गामि होनदोंला आदा नोंसिना 2 नं मिलनपुरनि लकेलनि आरोना ओमफ्राय नै बिराद मोजां सेल जायो जोंनि बर'निनो आरोना ओमफ्राय नै बेटारि सिट दंलाजोबो ओमफ्राय नै बे गासिबो इलेक्ट्रिसियाननि एसेसरिज मोनलाजोबो आरोना गासिबो नै कारेन्ट बाल्बनिफ्राय लानानै थार थुर गासिबो मोनलाजोबो बाल्ब थाल बाजारखौथ' आं नोंथांमोननो खावब्लासोब्लाबो दिन्थिबाय आरोना नोंथांमोना माबायदि मोनखो आं बारा मिथिला आरोना ओमफ्राय दायो आं माइरं दं नालाय लानानै थांसै आरोना ओमफ्राय ओरैजाय नै लामा दं आरोना बेजों नै बिथिंजाय थाङो जाहैबाय क'क्राझार थाङो बेजों ओमफ्राय ओरैजाय थांबाय जाहैबाय 31 सि राजा लामा नेसनेल हाइवे थांगोन आरो नै ओरै फुजा खरस फानो आरोना मा लांफैदोंब्रा फंबाय मा लांनो नागिरदों सेन्देल
सेन्देल ओमफ्राय ओरैजाय नै सिखा रुवा दाग्रा अमा बेदर दाग्रा दंला जोबोरना ओरैजाय ओमफ्राय नै सिखा रुवा दादों ओमफ्राय बावगोरनोलाय कम्पानियाव थांगोन आरो कम्पानियाव गुरु फेरलानिफ्राय फैदों कसुगाव ना ओमफ्राय नै जोंनिथिं अमा बेदरनि दामा बेसेबां जाखो नै बेसेबां आदा दा अमा बेदरनि दामा केजियाव आयौ मारै नंगौना नङा जाखोरा नोंनालाय बेसेबां अमा बेदरा केजियाव आंना 250 लै 250 नंगौना नङा जाखोरा मा मोनसे मोजां खिथाया आरोना एकदम ओरैनो मा बेदर बोरमा अमाया बेसेबां नोंसिना लादै केजि 300 गासिबो एखेजोबखाना एकदम जानला मोनलाथार आरोना सोरनाबा 250 सोरनाबा 350 बिदि जायो 300 थाखा केजिखौनो नायालाय बेसेबां केजि बेलाय 280 ओमफ्राय बयलारा बेसेबां आदा दा केजियाव 300 जाबायनो लागाव आं नङासो नंदोंमोन एखेजोब आरोना बयलार बेबो दाथ' आंना माइरंखौ साइकेलाव थिखोबाय ओमफ्राय नै हरुमेला मेथाइ जुलाफि मोननै लाबाय आरोना 20 थाखा 20 थाखानि दायो आंना एकदम सिटिं जाबाय आरोना दा उरायलांनोसै नै गथ'फोरना स्कुल टाइम जाबाय आरोना दा ज' फैजोब्बाय बयबो फाइनालि लोगोफोर दा आङो न' मोनफैबाय आरोना बाजारनिफ्राय माइरं कुन्टलाव माइरं लानानै फैबाय आरोना न' मोनफैबाय दायो ओमफ्राय आङो मा लाबोदोंमोन नै आङो दायो हरुमला 10 थाखानि नैबे जुलाफि 20 थाखानि आरो नैबेबो 20 थाखानि जोंना दायो नै बिमाया जागासिनो जुलाफि जानो बिराद मोजां मोनो आरोना ओमफ्राय आंबो जानोसै नैबे सासे जुलाफि दखानदारनि ओमफ्राय नैबे सासे जुलाफि दखानदारनि नैबे माबादि मिथिया आरोना आं नैबे प्लास्टिक गोसोमनिखौ साबसिन बादि मोनदों आरोना बे प्लास्टिक गोसोमनिखौ साबसिन बादि मोनदों आं 20 थाखानि जुलाफिखौ बेसे बुरजा हरदों नै नायदो नैबेलाय नै 20 थाखानि मोनसे दङ मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6टा 7टा 20 थाखानि 7 पिस मोनदों आरोना नै हरुमलाया 10 थाखानि 10 पिस मोनो स' लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आरोना लोगोफोर जायफोरा आंनि आयना बर' इउटुब चेनेलाव गोदानै जाहाथे नायसनदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालामना हो आरोना बाय बाय